फ्रेशनो मबाइलाल' गोलैथोंसै बिराद गोरा हमखाबाय मोजां नुथारदां हेल' एभ्रिवान वेलकाम बेक टु माय चेनेल खुलुमबाय बयनिसिमबो आसा खालाम नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं होननानै ओमफ्रायबो मोजाङैनो दं आं नोंथांमोननिसिम दिनै मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय ओमफ्राय दिनैनि भिडिअआनो जाबाय दिनै जोङो फ्रेश मिटानि कभार डेन्सनि थाखाय थांनो नागिरदों आरो ओमफ्राय अबे जायगायाव थांनो नागिरदों बेखौथ' आं दा खोन्थाथ'ला नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों नायलांबाय थाबानो जाबाय माने जोङो जायगाखौ मोनसेयावल' खालामा आरो भिडिअखौहाय बिदिनो सोलायबाय थानो हागौ बेखायनो दा नायलांबाय थादो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे देलायखांबाय आङो दा ओमफ्राय आं देलायनानै फ्रेश मिटामोनाव फैखादों आरो ओमफ्राय आं लामा भिडिअ खालामबोदोंमोन ओमफ्राय मबाइलानो गोलैनोसैमोन आंना बेखायनो है बार्थडे लामा सामा खालामबाय थाया आङो बिदि साननानैहाय फ्रेश मिटामोननि न'आवसो खालामफैबाय आं दा नै बेबो ब्लग बानायगासिनो ओमफ्राय आंबो ओरै ब्लग बानायगासिनो जोङो दसे उनाव ओंखारलांसिगोन बारा गोबाव गैला बेबो दा जोङो ओंखारनो नागिरबाय थांनो नागिरबाय जोङो ओमफ्राय आं नोंथांमोननो आंनि जायगाखौ आङो ना बांसिन रेड ब्लाउस गाननाय जायो मानो होनबा आङो रेडखौ बिराद मोजां मोनो आंनि फेभरेट कालार ओमफ्राय आंजों माने समायनाय मोनो आरोना आङो रेड कालारखौहाय बेखायनो आङो ब्लाउसखौहाय बांसिन रेड गाननाय जायो ओमफ्राय नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय दिनै दख'ना गोमो जोमग्रा गोजा ब्लाउस गोजा माबायदि नुदों समायदोंना समायाखै आयौ पारफोर मोदानलायनानै फैदों मोसालायबावबाय आं हालासै बेखौ ओमफ्राय नोंथांमोना जोंनि दख'ना गाननायफ्राव समायनाय जि साइज बोखाना होफैबाय आबैया जेबो बिगुरां गैखाला साफा आबो जानोसै मोननै मैगं थाइगंनि दे जादो हरलाय साला एसे हरलाय माबायदि नुदोंथाय आंखौ फ्रेश मिटानि भिउवार्सफोर साबस्क्राइबारफोर खोन्थाहर दे कमेन्टआव मोजां नुदोंब्रा हायनानै सिख्ला गावनांगौ थांगौ सासेयाव ओरैनो फैसा जानायल'खा थांसै जोङो माने जों अबहाय थां ओइ जों थांनाय जायगायाव अबहाय थांगोन नङा जायगानि नामखौ जों मिन्थिया माने जों अबहाय माने भिउखौ मोजां नुयो बावनो लागोन आरो भिडिअखौहाय ओमफ्राय टट' भारा लादों जोङो नै एसे देलाय होजाबफिनबाय आं खावलायखौनो जोंहोजोबनां बेनिबो दिनै मैसा बायदि मा मिन्थिया मैदेरसो नेदों मैसा मिनिं गैयै रायलायो मानो आंनालाय मिनिं गैखायाना रायलायनायफ्रा एसे देलायफिनबावबाय न'आव देलायना फैखादोंमोन थेवबो पिकनि बिबार बागान बिराद बिबार गायो बिस्रा ओमफ्राय स्ट्रबेरि बोथोरा स्ट्रबेरिबो गायो आबै स्ट्रबेरिबो गायगोन ना एबार स्ट्रबेरि बिराद मोजां मोजां गायो बिस्रा ओमफ्राय स्ट्रबेरि बिफांबो गायो ओमफ्राय खमला बिफांबो बिदिनो मेरला बायदिसिना फिथाइ सामथाइफोरनि आरो ओमफ्राय देग्लाय गैथ'आ नै बिबारखौ गायग्रोबाय भिडिअ खालामनायखौ गावजों गाव नायलायलायगासिनो दिनै फुङाव ओरैबायदि खुवा खुदोंमोन सिनायलायखायामोन माने लामाजों लामा सोग्रावलायबाबो मुब्रुं मुसि ओरैबायदि फन हरनायाव फंबाय बेयो डाइरेक्ट हेल' होनबाय आङो जि खुवा खुदों दिनै सोनगोरखादों होद दे सिखारदो होननानै होनजाबाय आंजों खनसेनो डाइरेक्ट ओमफ्राय आं बेनो हरदों ओमफ्राय होनबाबो जि खुवा होनबाय आरो उन्दुफिनबावबाय बेनि उनाव बे हरफिनबाय आंखौ फन हरनो थिनदों बे फोजाहर होनबाय फोजाहरबाय आङो सिखारदो होनबाय आङो सो होनग्रोखायो नैबेथ' रायदावहरखादों आंजों दा फ्रेश मिटानि बावनो मोनसे पार्टखौ बेयावनो लासिगोन आरोना बे जायगाखौ मोजां मोनदों लाबोलाय मोनसे जानां जि मोजां नुदोंना जायगाखौ बिराद मोजां नुदों जायगाखौहाय खमला जानोसै दे बोखानानै फ्रेश मिटानो हरफा आंनिखौ
गोथौथार नामा बिराद मोजां मोनबाय दे जायगाखौ फ्रेशनो मबाइलाल' गोलैथोंसै बिराद गोरा हमखाबाय आंनि दैखरा गोथौ नामाथाय दै दङ खमला जानि दा फ्रेश मिटिया बेयावहाय मोनसे क्लिप लासिगोन आरो ओमफ्राय नोंथांमोन देखायगोन आङो माने BTS आरोना फनथ' देखायनो हाया मानो होनबा बेनि चेनेलाव सौगारगोन नालाय दा नै बाहायनि क्लिप लानोसै मोनसे माने मोनखालांनायाव लानोसै नङाबा दा मोनायोना दान माने थाब मोनायो थिनदाबानो मोनायो साहाबो ओंखायनो खालामना लाखानोसै स' नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना देखायलांबाय थागोन नायलांबाय थागोन मोजां नुथारदां खमला लानोसै आरो बिराद मोजां जायगाया दैफ्रा माबायदि नायफैदों जमा जमानो आयौ प्रेसमिटआ कभार डेन्स खालामनायखौ जि जमा जमा फैना नायफैखाबाय ओइ उन्दैफ्रा नाहरलाय माबायदि नायफैदों दासिमबो जोबाखै माने ससे ससे लागोन आरो दा जोङो जायगाखौहाय नैबेवहाय फसायदोंनो प्रेसमिटआ बे जायगाखौ बिनि जायगायाबो मोजांखा आरो गय बागान फिसा सानो दा बावहाय लादों खावसेखौ ओमफ्राय खावसेखौ ओरै दिरबिल थांग्रा लामाथिंजाय बेबो दिरबिल थांग्रा लामाखा ओमफ्राय मोनहैजोबा आरोना बियो ओमफ्राय ओरै दिरबिल थांथारनायाव मोनसे दिरबिल मोनहांआवहाय बेसर बागान दं ना मा होनदों बावबो लाहैनो हागौ आरो दा नायसै थांनाय जायोना जाया ना बेयावनो बे जायगायावनो कमप्लिट जायो ना मायो नायनोसै दा नायलांबाय थादो नोंथांमोना ओरै दिरबिलथिंजाय जायगाफ्रा ओरैबायदि मोजां दंना मानो होनोबा हिल एरिया जाहैबाय नालाय ओमफ्राय फट'फोर खेबबा बेकग्राउन्डआव बिराद मोजां नुयो सिनारिफोरखौहाय ओमफ्राय दा जोङोथ' बेसर बागानसो नांगौ बेसर बागान नागिरदों जोङो दासिमबो मोनाखै ओरै एसे सिगाङावहाय दंनो दा जों थांबाय थानोसै नोंथांमोनाबो नायलांबाय थादो बेसर बागाना नै गोमो जि साइज नुखादों ओमफ्राय बेयो एसे गोजौ जाबावनांगौमोन गोमो नायसै र' एसे मोजां नागिरबावसै बिसनो जानला मोनलासो एसे देखायनायनि होथार बिनि हाथाय मारामखौ नैबेयाव लानो नागिरदों एबार बेसर बागानाव मोलेले नुदोंना माने सान्दुंआ ओरैसो नालाय ओंखायनो आं ओरैजायसो लानो होनदों बिथिं फैलायबाय एबार बेसर बागानाव भिडिअ खालामनोसै प्रेसमिटआ कभार डेन्स खालामदों ओमफ्राय जोंहा रिल्स भिडिअ फट' खेबलाबायनोसै ना नाहरब्रा एसे भिडिअ खालामलागासिनोथार बिराद मोजां नुयो ओमफ्राय दासिमबो गाहायसो आरो गोरलैसो नालाय बिथिंसो लागोन बिथिं दाउदैजों हानोबो खावनानै लांसै नामा हानो नायनो हाबो दाउदैजों जानो खावनानै लांसै थिखोलाय जोमग्राया थिखो भिडिअ लानांगौआबो खस्थ' ओंखारद्रायानो नै आयौ गोलैसैमोन भिडिअ करबा पाइना ना पाइ এই যে আলি আলি করিম না
स्मितानि मामि बाबा धिरबिलाव थांनो नागिरदों ना ओमफ्राय लोगो मोनदों दे खोन्थाहरदो आबै आबौ धिरबिलाव थांनो नागिरदों दसे औ दाउ खेला दाउदै खेला गेलेहैदो हांसो खेला जोंबो थांखानोसै दसे उनाव जेबो नङा माथो जेबो लाबोफायाखै बिसोरो जेबो नङा थांबाय मालाय धिरबिल बेरायहैनोसैनो मबाइलाबो खस्थ' मोनसे बालाबारियाव बारलांनो र' आं मारै ओंखारनो धिरबिलावसो औ धिरबिल ओरै दाराबारिसिम फैनायाव मोनलांखायो आङो एसे गुसु गला नुखादों आंनाल' नांथों दे फैदो ओमफ्राय बे भिडिअ खालामनो नागिरनाया मा खालामनो नागिरदों आं भिडिअ खालामनो नागिरदों ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ आं बेयावनो फोजोबनो सानबाय दा जोङो प्रेसिडेन्टनि कभार डेन्सआबो जोब्बाय जों रिल्स बानायनायाबो बानायखांबाय फट'बो खेबखांबाय ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ ओमफ्राय आं बिदिनो नोंथांमोननिसिम गोदान गोदान भिडिअ लानानै फैबाय थागोन स' दिनैनि भिडिअआ बेनो होमबा आरो जायफोरा आंनि चेनेलाव गोदान आंनि चेनेलखौ लाइक शेयार साबस्क्राइब खालामनो दाबाव दे